केसखौ होदों बियो 100 कौटि नांगौनो आंनि न'आवथ' 100 कौटि गैया लायथों बे एरखुनानै थिं मा दं मा गैया 1 लाख थाखायानो गैया आंनाव अबेनिफ्राय होनो आंलाय खिन्थु 100 कौटिखौ थाइसेबो होआलै अबे फैसाजों होनांगौ अबे फाग्लाजों 1 लाखबो गैया आंनि आखायाव सानसुमा रामसियारि बिथाङा गोबां खोथा फोरमायदों पिपिएफआ इलेक्सनाव देरहाबा रिजाल्टआथ' 4 तारिखै होसिगोन देरहाबा बिथाङा माबायदि रंजागोन माबायदि मोसागोन बेखौ बिथाङा भिडिअनि गेजेरजों बा खौरांगिरिनि मेलनि गेजेरजों बिथाङा फोरमायदों बेजों लोगोसे दिपेन बर' सारा इलेक्सननि आगोलाव सानसे आगोलाव 9 खालाराव 9 खालारावथ' इलेक्सनानो जाबाय 9 खालाराव बिथाङा बिथांनि सायाव सानसुमा आदानि सायाव केस होदोंमोन 100 करोड़ बे केसनि सायाव मा फोरमायखौ गोबां खोथा फोरमायदों नोंथांमोना भिडिअखौ नायबा गासैखौबो बुजि मोनगोन लोगोसे बे साननैसोनि गेजेराव गोबां दावराव दावसि नुनो मोनबाय जोंनि गेजेराव जियानो जाया मानो बिटिसिआव गोबां दावराव दावसि जानानै थांबाय आसा खालामो गासैबो मोजाङै गोजोन जागोन आरो गोजोन फैगोन गोजोन थासारि फैगोन जिया जाया मानो नोंथांमोना भिडिअखौ नायलांबानो जाबाय केसखौ होदों बियो 100 कौटि नांगौनो आंनि न'आवथ' 100 कौटि गैया लायथों बे एरखुनानै थिं मा दं मा गैया हाजिर जानांगौबा जागोन फैसा गैया खिन्थु आयेनगत हिसाबै माबायदि जायो जाया बे उननि खोथा खिन्थु बिथाङा जे 100 कौटिनि मानहानिनि ना मा होनो बेखौ आंबो फार्स्ट टाइम केस होजानाय नालाय मिन्थिया खिन्थु 100 कौटिखौ होआ थाइसेबो होआ नांगौबा थिं न' बां मा दं एरखुना लांथों अमा बोरमा मोसौ जे दाउफोर दङ बेखौ लानानै थांदों खिन्थु बिथां थाइसे फैसा होआ आंनाव गैयानो 100 कौटि थाखा अबेनि 1 लाख थाखायानो गैया आंनाव अबेनिफ्राय होनो आंलाय केस होनायनि उनाव नोंथांनाव जेबो नटिस बिदि फैयाखै फन हरदों सोरबा आं नामखौ मुंख'थ'ला ओंखायनो आं उदालगुरियावथ' माने एसे डिस्टार्ब जाबाय नालाय आं क'क्राझाराव दायो दंफैथ'यो जिहेतु नों बर' मैखोम जायगा जाहैबाय नालाय मा मोनखो बे आंखौ केस होनानैलाय लोगोफ्रा बुंदों बे केसखौ गिनाङा आंबो लोगोफोरनि थ्रुयै आं गियाखै खिन्थु 100 कौटिखौ थाइसेबो होआलै अबे फैसाजों होनांगौ अबे फाग्लाजों 1 लाखबो गैया आंनि आखायाव एक्चुअलि मानि सायाव केसआ मा माबालै प्रपार्टिखौ शेयार खालामदोंमोन आङो दा बुस्थुखौ नायबिजिरनानै नुदों माने नंगौबो नङा माने इनडाइरेक्टलि माने थार्ड पार्टिनो होना दोननाय बादि नुदों जिनिसखौ माने खोनानाय मथेबा बे फेसबुकाव हगारसावबाय नालाय होबाय आंबो शेयार खालामना होनाया बेखौनो केस होबाय हाजार मानसि शेयार खालामदों माने गावनि एगेन्स्टआव बुंबाय थाबाय नालाय बेखौ बोरै सिरि दोननो हागोन ना 8 तारिखआव होना होबायब्रा बे 100 कौटि होआ उदालगुरि केसनि थाखाय थानाखै नामा नोंथां उदालगुरियाव ओरैनोथ' बारा डिस्टार्ब खालामाखै बे लोगोफ्रा डाटा होनबाय थादों नालाय ओंखायनो आं माबाथ'वाखै एथ'ग्राब गिदिरबो बिदि इसु नङा बियो गिया आङो जेबो खालामनो हाया आंनि जायगायाव बर' मैखोमसोना जेबो खालामनो हाया आं बाइकखौ सालायनो रोङा बे साखा खब्रैखौलाय मानो नांगौ सारा हरोबा लागोन आं बियालै आंनो नाङा सोरबा मोनदों मा मोनदों आं बेखौ हिसाबबो लानो थाङा खिन्थु आं लब गैया बाइकखौनो सालायनो रोङा आं दिनैसिमबो खुनुरुखुम स्कुटिखौ सालायदोंमोन सानसेखालि साखा खब्रैखौ हाखरावसो ज्राव थांदों बै दिननिफ्राय नमस्कार लादां सारा हरोबा लागोन आं बियालै जासिथ'वाखै दासिमाव जासिथ'वाखै जासिगोनदां मिथिया आं बे मपेड गंसे बायनो हाबानो जाबाय लाइफआव मपेडा नै खोनासं मपेडा थावाबो खम जायो स्कुटिनिफ्राय खमसिन बोरैबा आं बेखौ जुदि बायनो हाबाय सोरनिफ्रायबा एसे मोनदेरनानै बास जाथारबाय आंना बे मपेडखौ मोनबानो जाबाय आं खब्रैनि लब गैयालै सालायनो रोंखाया दासिमाव गारि गैया नोंथांनाव गैया होयो आं साइकेलखौ सालायनाया लाब गैयालै माने देहानिबो एसे एक्सारसाइस नांगौ नालाय लब गैथ' आं बे खब्रैयाव मपेडखौ बायनो हाबानो जाबाय बे थावाबो खम जायो नालाय गुबुन लाइमोनफ्रा जिहेतु मोनगासिनो दं सालायगासिनो सोरबा रोङोबो नालाय गावस्रा सालायनो ड्राइभार लानो दरखार गैया नायनोसै समा मा फोरमायो खिन्थु आं मपेडखौ बायथारगोन नैबे रिजाल्टनि उनाव मपेड बायगोन आं बिराद मोजां बे बोरायफोर सालायग्राया 300 थाखानियानो 15 दिन गाहाम थाङो होमबाथ' नों बाब 600 थाखाजों मास मोनसे मा नांगौ आं हासुवाखैलै आं हासुवाखै बे रंगुलनि सेराव वहा जौ फेना हासुलाबायनांगौ बै आं फार्स्ट टाइम लोंदों बै दिननिफ्रायनो आं गारबोखादों दाख्लै बैसागु थांबाय आङो संख्रि साहाजोंसो माने लोङै न'खरफ्रोमबो संख्रि साहा लोङैसो आं माबादों मोसाखादों गार्लफ्रेन्डबो गैला जाहैबाय हासुवाखैलै फार्स्ट टाइम जौ लोंनाया बे नों गोलैनानै नों बिहुस माने हुस गैयै जाखागोन गावसोरबो दाख्लै मेरला लोंदों माथो अननानै आं जेबोसो होनबावाखै आरो दाख्लै ओरै जग मोननै आलायना होबावदों आंखौ मिम्स खालामदों बे गावसोर लोंबा माने बेरेमोदै जायोलै ओमफ्राय जों लोंबा बिराद माने बेखौ मा होनो बिस बेबायदि सानो बिसोरो दा जियानो जाया माने बैसागुनि बे मोनसे इन्टारेस्ट थांबाय आरो इलेक्सननि मोनसे मजाखौ लाबाय खिन्थु आं हासुवाखैलै आंनि सेन्स अर्गान सिस्टेमा गाज्रि जायाखैना
बे जायफोरना अर्गेन सिस्टेमा सेन्सर ना मा होनो बारा रोंलायलाङा इंलिसखौ बेफोर गाज्रि जाबासो बे हासुगुबो लाबाय आं हासुवाखै जास्ट हुस गैयै जादों दै सारलाबायदों आरो एसे माबानायनि गोदो आरो 2016 दा लोङा बिराद बोसोर जाखाबाय लोंनाया लोंखालां निसा बुस्थु लाला लाया गयखौनो जाबावो आङो साहा लोङो खिन्थु सामफ्रामबो फुङाव खनसे सानजौफुङाव खनसे बेलासियाव खनसे खनथाम खनब्रै गाहाम जायो बे आरो निसा बुस्थु लाया आं फरेस्ट रेन्जखौ बुफाय बुसि सावसि खालामनाय जाथाय सोमजिलांबाय मा बुंगोन बेनि सायाव आयेन मथे तदन्त खालामगोन आयेनाव जि लिरनाय दङ बेनो जागोन बेयाव सोरबा नों सावथाल होननानै सावथालखौ दुसिनांगौ बा बर' होननानै बर'खौ दुसिनांगौ बे नङा आयेनाव जि लिरनाय दङ आयेनगत जेरैबायदि नोङो जायफोर बे हिंसायारि जाथायजों लोब्बा दङ बिसोर आयेन मथे साजाखौ मोनगोन आरो बे मोनसे खोथाखौबो मुंख'नांगोन जे मोनसे हाग्राखौ दानस्रांनानै बा हाग्राखौ फोजोबस्रांनाया मोनसे आयेनगत हिसाबै बे मोनसे सास्ति मोनथावना बेखौ हाग्राखौ जों लाखिनो नांगौ आरो आं बे मोनसे खोथाखौबो दाजाबदेरनो नागिरदों जे हाग्रा दानोब्ला बे हाग्रायाव थानाय जिब जुनारफ्रा ओंखारबोयोब्ला आरो पाब्लिकफ्रा खनसे दाय जालायगोन दा ओंखायनो जोंनो हाग्राखौ नांगौ जिब जुनारा थानांगोन नङा होमबा हाग्राखौ दानस्रांनाय लोगो लोगो बे जायगायाव जिब जुनारा मैदेर मोसाफ्रा जे एटेक खालामगोन आरो बेयावबो एटेक खालामोबा सरकारखौ दाय होगोन बेनिखायनो हाग्राखौ जों दोननांगौ आं खावलायदों जे जों दायो रुलिं गभर्नमेन्टखौबो जे आयेनगत हिसाबै बेखौ बिजिरनांगौ जायफोर हिंसायारि जाथायजों लोब्बा दङ जेन आयेनगत हिसाबै सास्तिखौ मोनथों बाबा दंफां सानिफ्राय बाज्रुमनानैसो मोसाबावगोन आं एबार खनसेयाव गाखोलाय बारजुमलायसो मोसाबावगोन आं लोगोफ्रा माबायदि रंजायो बेखौ मिथिया बेसेबांबा गोजौ दंफांनिफ्राय गाखोबाय बारजुमबाय बिदिसो मोसागोन आं बमा समा जेबो गावा लाइफनि इसिबां गिदिर एक्सपिरियेन्स जुदि देरहाजोबोब्ला देरहागोन बे समाव जों मानो रंजाया जानो आं मानो रंजाया जानो नङा होमबा एसे दायथ' लानानै खामानि मावबाय बे दायथ' लानायाव जुदि साक्सेस जायोब्ला बेनिख्रुइ देरसिन रंजानाय जेबो थाया होननानै आं सानो आरो बिराद रंजागोन आं बिराद रंजागोन रिजाल्ट जोबनायनि उनाव जुदि इलेक्सना गोबाव सम दंबावो बे समाव इउपिपिएलनि थासारिया माबायदि जागोन प्रमदल' थाबोगोन गासिबो फैगोन आर'नाइ बायख'लायनो हानाय नंलालाय जों नायबाय था नै एबार गबिन्द बोराय फैगोन फेरेंगा फैगोन जलेन दैमारि फैगोन भ्रमन खाख्लारि फैगोन दिपेनखौ खिन्थु लायालै बहुद फैजोबसिगोन दिपेनजों प्रमदजोंल' दोनबोगोन बेखौ रागा जोंदोंना मिनिदों जेबो हमनो हाया दिपेनखौ बिराद फाग्ला मानसि आंजों बुंजाना ससमा गोसोमा खुबाय एसे भट मोनगोन बेनि थाखायनो मानि थाखाय लाया माखौ बे रागा जोंदोंना नों खुसि जादों बेखौ मिन्थियाथ' बिनि मुडखौ आरो ससमा गोसोमा नों हमबाथ' नों जेबो सिनायला आंजों बुंजाना गोजों गानदोंमोन बे एसे भट मोनगोन बेयाव 5000सो भट मोननो हागौ आंनाबो ससमा गोसोमखौ खुनो थिनाया एसे जारला जाबाय बेयाव एसे प्लास पइन्ट जादों बे 5000सो भट मोनबावगोन आरो बेयो मथा मथि जेननायाथ' बिदिया गाज्रि जेनगोन दिपेनखौ लाया गासिबो फैजोबगोन दिपेनजों प्रमदजोंल' जों गारबोगोन